नंगौ जोङो दिनै बैसागनि 6 खालार आरो एप्रिल दाननि 20 खालार दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों दिनै नैबे आंनि जोनोम गामि पलासगुरि सेसाबानि पलासगुरि गेलेग्रा फोथाराव जों गामिसेनिनो रंजालि बैसागु फालिथाय खुंफुंदों। बेवहाय जों आंनि बिबाजै असे हारिमु दैमारि आरो आं जों सानैजों जयै लोगो नांलायनानै जोङो रंजालि बैसागु खुंबोदों। बाजैयाबो गावनि फोरोंगिरि मावनानै मोननाय दरमा प्राइभेट स्कुलाव मावो बाजैया आरो आङो जि एसे रायजो राजानि अनसायनायजों मेथाइ रोजाबनानै मोननाय खरसा जेनेबा दान बान्था बेजों आङो नैबे रंजालि बैसागु खुंफुंनाया बाजैजों लोगोसे आं मदद होफादों। जों सानैजोंनो खुंदों आरो बेवहाय गामि आफादनिफ्राय जों थाइसेबो कालेक्सन लायाखै आरो गामि आफादनि गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्रायबो जों थाइसेबो कालेक्सन लायाखै। जों गामि आफादनो जोङो खेला गेलेनायाव जों मददल' लादों आरो जेनेबा गोसो बोलोनिफ्राय गामि आफादा जों फोरमायनाय लोगो लोगो गामि आफादा जोंनो बहुद जथेस्थ' जोंनो फिल्ड साफा खालामनानै होदों आरो मानसि सामलायनाय आरो बायदि बायदि बिथिङाव जोंखौ गामि आफादा जोबोद मोजाङै मदद होदों। दिनै जोंनि बे ओनसोलाव रंजालि बैसागु फालिथायानो जाफेरा बा रंजालि बैसागु हाबाफारियानो जाफेरा ओरैनो गामि गामि मागिनाया जायो बिदि बेफोरबायदि जेनेबा प्रग्राम खालामनाय बेफोरबायदि जाफेरा। जों दिनै बिबाजै बिबोनां गोसोखांनानै नैबे रंजालि बैसागु फालिथाय फोरबोखौ जों आंनि जोनोम गामि फोथाराव गामिसेनिनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोसाहोनो रंजाहोनो खेला गेलेनायाव मुखुब खालामनो थाखाय जोङो दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बोराय बेन्थ' गासैनिबो जोङो खारनाय गेलेनाय आरो मोसानाय बादायलायनाय जों खुंफुंदों आरो दा बे हाबाफारिखौ जों साक्सेस खालामनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा दा बेलासिनि 5टा बाजियाव जों बान्था रानगोन। बेवहाय बान्था राननायाव जोङो बे बोसोरनि 2025 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो जोङो मान बिलाइ आरो गांसे आर'नाइ होनानै जों मान बावनाय हाबाफारिबो लाफादों। जोङो बेजों लोगोसेनो बे लांदां बैसागुआवनो जोङो सासे मेथाइ रोजाबगिरिबो हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा उदालगुरिनि बिथाङा सांस्कृतिक महासंग्राम आसाम सरकारजों खुंजानाय सांस्कृतिक महासंग्रामाव बिथाङा जिल्ला लेभेलाव सायख'जानायमोन आरो लोगोसे जोंनि गेजेराव सासे दंबावो बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादनि मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव मिरुआव बिथाङा सेथि बान्था मोननो हानाय बिथां खमराज ब्रह्म बिथांखौ जों दा जासाव बा मोसानाय बादायलायनायनि बिजिरगिरि महरै बेस्थ' खालामनानै दोनो। बिथाङाबो रोजाबगोन। दा बिथांमोननि मोसानायाव जोङो गामिनि रायजो राजाफ्रा रंजानो थाखाय साखाफारा जानानै दं आरो जों गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों। बेफोरबायदि रंजानो मोननानै बयबो लैहोर लैहोर फैदों। गामियाव जोंहा 95 गिरि दं, 95 न'खर दङ। बेनिनो दा माखासेफ्रा सोरबा न'खराव ओंखाम जानो थांदों। जों जानाय लोंनाय बेहाय खालामाखै, ओरैनो साहा मेथाइल' होदों। थेवबो रायजो राजा जोंनि हाबाफारि खुंफुंनाया जोबोद मोजां मदद होदों, गोसो बोलोयै बाहागो लाफैदों। बे हिसाबै आं जोबोद मोजां मोनदों आरो रायजो राजानिसिम आं बेनि गेजेरजोंनो आं साबायखर बावहरो आरो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि खुंफुंनायाव खेला दुला आरो बादायलायनायाव बिथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय आरो बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।